गाबोन जानो थाखाय नै अमा फोरानदों अमा गोरान जानोसै माजों जानाय जागोनथाय गाबोनसो मोनसिगोन बेखौ नाजों जानोसै थोस नै बे नाजों जागोननो अमाखौ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नै आंहा खामानिया फिसालानि गेलेनायसो थिखोलागासिनो आरोना थ' नोंथांमोनजों सानडे स्पेशल ब्लग लानानै फैलायबाय आङो जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जाहैबाय जे आं एभ्रि सानडे मा लाबोयो नोंथांमोननि सेरावहाय सानडे स्पेशल ब्लग लाबोयो बेयावहाय माने आंना मोनसे रेसिपि थायो अमानि रेसिपि जायखौ आं आलदा आइटेमजों संनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय थायो थ' दिनैबो नायलांदों नोंथांमोना जायफोर नायगिरिफोर जायफोर नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम जे आङो माजों संगोन माब्रै संगोन दिनैनि ब्लगखौहाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' नै आं खामानिखौ मावनानै लाग्रोसै बेखौहाय ओमफ्राय नै थुबाय थादो होमबा नायदो गेलेग्राया लेथेर फेथेर बेरेफुंजानिफ्रायनो नै गेलेग्राया बिदिसो बायला जिलानो मोनसेबो मोजां बुस्थु लाखाया आरोना ओंखायनो आङो गेलेग्राखौनो बायला बेनो गासिबो सिफायजोबखायो ओमफ्राय जानला मोनला बुस्थुखौसो लालाबायो नै पाउदार टेमा माबा बिदानि नैबे गलाजोबनाय जानला मोनला नै बेबो केन्देल माबानि दिवालीनि नायगोन जिला जोबनाय नै माबा मेडेल मोनलाबायनाय मेडेलनो फांखायाबो आं लांग्रासोमोन हाबाबनो गारख्रुबै नायदो माबायदि जाखो आयै बेसारा जेबो गाज्रि जायाखैमोन ओरैबायदि सामफ्रामबो गारख्रुबो गैला अबस्थायानो बेफोरखौ स्रां खालामदोलाय आरो नै बैथ' लावदुम दम एक्जिबिसनाव लाबोनायमोन ओमफ्रायहाय गैला गेसखौ होजोब्बाय मोननै दंमोन उन्दुयो सायावनो उन्दुनानैहाय सेप्ता खालामजोब्बाय बोरैबि मानसि लेंहरदोंमोन नै गेटनि बायरा आयु उन्दु लेंहरखायो सोरखौ नांगौ लोगो नांगौ हगार हरजाया बेयावहाय गारि फैयोना नै लामाया खाथि बेखायनो बन्द' खालामनानै दोननांगौ जायो नै बेजों गारि फैयो मा फैयो नै उन्दुनायासो हानांजोब्बाय खखाबाव हानांजोब्बाय इसोर सोलाबावदोंसो उन्दुनाया नाहरलाय ओरै अमाया नायदो ओरैबायदि साइज जानानै थाबाय फोराननाया बेखौ मैयानो फोराननानै दोनखादों नायदो ओरैबायदि गोथाव जासिगोन आयै मिलौलायनाय थोस माखौ जानानै थफिहमखो इसोर फावा बिदि जायो सन्देसा जाबाय सन्देस जाखांनानै खर'आव थफिहमबाय मा जाखो बे फावा मानो बिदि दुस्थु नोंलाय बे मा जाखो गैला आबावनो गैला जोब्बाय नै खर'आव नांजोब्बाय नै कफि बादि इसोर दङ आदु जाबावनो ए बिदि मोनजायो गोदै हामाथ' लेखा बुरजा फरायनांगौ ए बे बुरजा फरायगोन ना फरायो होन आदु होगोन आङो फरायो होनलाय दे ए बि होनलाय नै गोदै जाबा लेखा रोङानो दे जिरायथ' आं लायनि बे फुजा होनायाव लादु दंमोन बेखौनो हैनोसै आं नै जाबाथाय मानिखाया आरो हैनोसै आं र' थरसेल' जाहोगोन नै आं मोनसे जानोसै दे नै आदु
Happy. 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 Này. Ăn happy này. Happy hả? Menjala. गावहाबो मालाय बाजाराव थांनो नागिरनायखौ गाखोफालाबायो फैदो फैदो ओंखारदो ससेल' होनदोंमोन ना नोङो ससेबाव ससे जाबायथ' ससे जाबाय दा गाखोदो दाहाय गाखोदो फैदो नै ससे थाव गैलानो थाव गैला थाव लायनोसै फैदो ससे दाहाय गाखोगोननो फैदो ए हामा ससेबावनो आलुआ मोनगोरबाय आलु जहल बियो दासो बेदरखौ संनोसै बे मोनखांनायनि उनावसो नै बानलु सामब्राम गुफुर बेखौहाय लाखाबाय आराम जिरनानै देनानै बेखौ दा होनांसिगौल' दा बेयावहाय गासिबो होजोबबाय दहायनि बानलु सामब्राम गुफुर देनाय हालदै संख्रि ओमफ्राय बानलु गुन्द्रा एसे पियास होजोबखाबाय आरोना बे फिसालानि थाखायनो आङो खेबफुंजोबनोबो मोना नै दसे एवफ्राम एवनानै खोबहाब एवनानैहाय बेखौ दा दै होनायनि सम जाबाय बाय दावराव जाखांनानै खेबाव ओरैबायदि उफुद्रुखा बेयावनो मोनखाथोंसै बियो नै सफारिफ्रा सेस गोलैनानै थाजोब्बाय थोस हाननोबो सम मोना जानोबो सम मोना दा नै बे जानो बायदिसिना पेकेटनि जानो बिबाय थायो नालाय दा बेखौनो हाना होनोसै जायो दा फिथाइ जायो दा जायो फिथाइबो जायो जाखायो फिथाइखौथ' जायो मोनजाबा ओमफ्राय बे बेगरखौसो होजाया बेनो बे सानिखौ लेबख्लाबनानै होनांगौ नङाबा बेना कनस्टिपेसना जानो नागिरो आरो बेखायनो बेनो बे सफारि जाबाबो बेगरखौ होआ बेनोहाय फिथाइफोरखौथ' मोनजायैयावसो गाबो गासिबो जानोल' आं नैबेखौसो खाफैनो लुगैबायहाय नै टमेट'फ्रा खानानै आं चाटनिसो बानायनोसै जानो लुगैबाय आं दावदै एसे होनानै दावदैजोंसो जागोन आंहा दावदै जानो लुगैदों जानो नै दा गोमोन जानानै दङ र' आं हाना होगोन दे र' नैबे गिदिरखौ जानोसै जोंहा गिदिरखौ जानोसै बे गोमोन नैबे गोमोनथार बेखौ हानोसै र' नै बेखौ साइडआव लाफाबाय थानांगौनो दोनहोआ ओमफ्राय नै बेनो बिदि सानिखौ लेबना होयो आङो दाला मामे दे जा औ दोनदो हागोन औ नै बे अख्लाबनायसो दे जादो दे टेस्टि नंगौना नङा खिथालाय बेखौ जाया बेखौ आं हानायखौ दोन हानायखौ जा दे औ दे जादो टेस्टि नै मामियाबो जानोसै नालाय माबेलाय सफारि होनलाय सुपा सफारि आयौ सुनांगौना जाबावबाय बेखौ जागोन दे मेरला दं नै गोमोन एकदम जानो लुबैथानो खाफैथारबाय आं खानानै लाग्रोसै आं बेखौहाय
नै हालदैया रेडसो बियो हालदैया बेयाव फोल्डिं बिसिनायावहाय फोराननानै दङ बेखौहाय बे हाद्रि हुद्रि नांजानो बोरैबा मोनोना ओंखायनो दाख्लै सानसे हाद्रियावनो बेयावनो प्लास्टिक बनानै फोरानदोंमोन ओमफ्राय खिन्थु गोसोखांबाय आरोना बे फोल्डिं बिसिनायाबोथ' ओरैनो थाबाय थाखायोसो बेखायनो बेयावनो मानो गाहैजोबखो नोङो ओमफ्राय बेयावनो फोरानबाय ओमफ्राय नै आङो बेखौनो टमेट'खौनो बेयावसो बासिगासिनो बे मानसिया उफुद्रुकनो बेयावहाय गेलेबाय थायो नालाय बेयाव गेलेगासिनो बियो फारसेजोंनो बे हालदै लामनायबो बेयाव माने बे हाजों गेलेनानै हाखौ बेयाव दोनहरोबो आरोना जा बुजाखांबाय बे दासो ओमफ्राय नुवाखै टमेट'खौ लाङै लाङै गाफ्रुफैयो दा बेखायनो मेगननि नोजोराव दोनबाय थायाबानो जाया नालाय मानसिखौथ' दसेनो मा खालामगोन मा मागोन ओंखायनो आङो बे जायगायावनो थानानै बेखौ नायथावथाव बेनि गेलेनायखौ नायथावथावनो बेयावनो नै बासिगासिनो आङो टमेट'खौहाय जा जानो लुगैदों आं दिनैहाय मारैबा टमेट' जानोसै दैया रानबाय आराम जि मोजां जाखाबाय नै नै जानांगौआ बेखौ मा होनो सोरनि जायगायावहाय जोंनावथ' बेखौ खेरादाफिनि होननानै बुङो सोरनिबा जायगायावहाय आलदा होननानैबो बुंनो हागौ नै मा बिलाइ बियो दिनै सानदे रेसिपिया बेनो होसनसै बेथ' दसेनो मोनो जाहैबाय बिलाइआथ' मोनखाबायानो खामानि मावनाया होथारदों खामानि मावफानाया मा खालामदों माव मा बिलाइ बुर ए बुम बेयाव थिखो दे आलुखौ बेयाव थिखो नै आलु फिसा ना बेयाव थिखो खादायाव दे थिखोदो दे माव औ बिदिखौसो मावनाय होनो दा दे औ दरसे थिखो औ रोंखाबायना बिलाय औ दे थिखो ओरै लाइनसे गायनायमोन ओरै लाइनसे ओरैनो फिसाल'खा बिदि बाबा ओंख्रि जानो लाबोनायखौ गायनायसोमोन थिखोदो औ खामानि मावदों दा नोङो आइसो मा थिखोदों नै मोनसे थालांबाय नै हनै औ दे थिखो आरोबाव खाथियाव नोंनि खाथियाव नै जाबाय गैला थिखोदो दे मा थिखोदों खिन्थालाय आलु दे आयु खामानि मावदों ना आलु दे बुरदो दे औ बुर नै मोनसे नै खामानि मावदों मेंबाय ए आबा मावबावगोन दे मावदो दे आबैनो हैदो जा मावबायहाय औ दंबावो एसेबाव औ एसेबाव हनै जा खामानि मावबायहाय आयु जा गिदिर नै दे थिखोदो औ खादायाव हनै खाथियावबाव हनै औ आबैनो हैनोसै हनै दंबावोनो हनै र' एसे लांबावनो हनै
एसे दंबावोनो गैला नै आयौ गोलैगुलायबायहाय हनै बिफाङाव दंबावो फिसा ना हनै फिसाया बिफाङाव फैदो लाबोदो फैदो थिखोदो आबैनो हैनोसै गोलोमजोब्बाय आबाव गैलानो गैला थौ दुगैनांसिगौ थौ खामानि मावबायहाय ना बिदिनो दुगैनोसै गोलोमजोब्बायहाय ना मोजाङै थिखो ड्रेना मोजां बारदे गोलैगोन औ आयौ बारनो हाथारबायबो आयौ मानजोब्बाय दोनदो दोनदो आबैनो ओरै फैदो ओरैसो दिनै सिम्पोल रेसिपि दिनैनि अमा बेदरा अमा गोरानजों टमेट'आ गोखै जानोसै दाउदै होलायलायनानै लोगोफोर गासिबो रेडि जाजोब्बाय जानांसिगौल' नायदो नै मा संनायखौथ' नुखाबायानो ना लोगोफोर दा जानोसै आरो ना र' प्लेटाव लाग्रोसै आङो नै फुरा रेडि जाजोब्बाय गाजर लाबाय आङो नै टमेट'जों दाउदैजों खेरादाफिनि अमा गोरान आलु जहल नै गाजर फिसा फिसा दंमोन बेखौ लाबाय जानोसै जाबाबो आं गैसोखा लोगोफोर ओंख्रिया ओरैबायदि जाबाय थाथाव उदै बुंबाबो ओमफ्राय लोगोफोर आं जानानै लाग्रोसै दे बेखौहाय आंनि सानडे स्पेसियेल ब्लगा एसेनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं